Hello guys, खुलुमबाय आंनि बनिसि ब्रह्म YouTube चेनेल नोंथांमोनखौ बयखौबो बराय हरग्रोनाय थाबाय। लोगोफोर दायो जोङो बोसोर गोदाननि रायजोआवहाय जोङो जयग' होनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। नै दासो ज' जाहांदों। आरो मोजां मोनदोंबा साबस्क्राइब आरो लाइक आरो शेयार खालामना होदो लोगोफोर। Awat faidah nolai. Nolai deh. Awat faidah nolai. Ayo awat faidah nih. Ternyata. लोगोफोर जोंनि गामियाव बोराय बेन्थ गासैबो गथ' गथाय सावजोबो। बेनिखायनो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। लोगोफोर बे फैसा खांनायखौ गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ। लोगोफोर बियो जाहैबाय इसोरनि नामाव नों जेसेबां होनो हायो बे आरोना लोगोफोर। थाइसे बा थाइनै दान होनाय आरो बे लोगोफोर खांजोबो गासिबो सोर हरनो हायो थाइसे बा थाइनै लोगोफोर बेबायदि आरोना लोगोफोर। ओरैनो हरदो एसे देनां बोराय मोनगोन। देनां पासवर्ड मोनाबा आं बेयाव मोनगोन ना। लोगोफोर परिहिरा दान्दिसे एसे बुजायग्रोबाय आरोना लोगोफोर इसोरनि नामाव। दान्दिसे उनावनो लगायसिगोन अरखौहाय। नोंथांमोना नायलांबाय थादो।
फोथा लाबाय नै फोथा